अराय सम नों आफाया अननायसो नाजावनानै जेब्लायबो नों आफाया आसाम सरकार आरो मिरु सरकारखौ गनाय होनांगोन आरो जेब्लायबो बिसिनि बेले बेजे गोसोखौ नोंनो सोलाय होनानै नैबे बड'लेण्ड दाबिनायखौ जाफुंसार होनांगोन दे आफा बोराइ बाथौ। जोङो रोंनायनासै रोङैनासै नोंखौनो नैबे अन गुन्दैजों नोंनिनो गोथार नेरसोन सिजौ दालाइसे साजायना आलारि फोजोंनानै नै खाम सिफुं लानानै आरज गाबबाय खुलुमबाय बे मोनाबिलि समायाव नों आफाया जेब्लायबो बे बर' हारिनि अरायसम रायजो गोमा जानायखौ नों आफाया जेब्लायबो बे बर' हारिनि हास्थायनायखौ जाफुंसार होनांगोन दे आफा बोराइ बाथौ। नै दिनै जोङो जोंनि बे बड'लेण्ड दाबिनायखौ मिरु सरकारा थाबैनो गनायनानै लाथों। अरायसम बड'लेण्ड जेंनाखौ थाबैनो आनान गसायाबो सुफुंसारथों। आसाम सरकार आरो मिरु सरकारा थाबैनो बड'लेण्ड सोमावसारनायखौ जाफुंसार होथों। जै आफा बोराइ।